बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां गोनांथिथार बाथ्राखौ जोङो सावरायगोन आरो बे सावरायनांगौ एबा सावरायगोन बाथ्रायानो जाबाय थैनायनि उनाव सासे फोथायारिया एबा सुबुङा पापनि निमाहा मोनो ना मोना। आं बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय दिनै जों फोथायारिफोरनि गेजेराव गोबांहानो बे बिषयाव गोनो गोथो दङ जे थारैनो जों फोथायारिफोरा थांना थानाय समाव माबा मोनसे गोरोन्थि मावनोबो हागौ, माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ एबा मोनथिनानैबो मावनो हागौ, नाथाय बेबायदि पापखौ लानानैनो सुबुङा थैबाय आरो थैनायनि उनाव बे मानसिया पापनि निमाहा मोनगोन ना मोना बे बिषयखौ लानानै गोनो गोथो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि जिथु सोंलु बे सोंलुनि फिननायखौ रोखा जानो हागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायबाय जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ सोलोंबाय थानो हायो। आरो लोगोसेनो सानफ्रोमबो जेरै खावलायो बेबायदिनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। थारैनो थैनायनि उनाव जोङो पापनि निमाहाखौ मोनगोन ना मोना बे बिषयाव जोङो गोथौयै सावरायलांदोनि। दे अब्ला फैदो आंजों लोगोसे। मोनथिनांगौ सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय जिउनि उनाव बिसार जायो। बाइबेला जोंखौ मोनथिहोयो दि बे बिषयाव मानसिनि पापआ गोथां थानाय समावनो बे पापनिफ्राय सुस्रांनाया जानांगौ होननानै। जेब्ला सोरबा सुबुङा थैयोब्ला बिनि उनाव बिहा बिसारसो जायो, जेरावहाय इब्रायारि 9:27 सिरिया स्पष्टयै बे बाथ्रायाव बुंदों। फरायनि, साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन। प्रियफोर, मा बुंदों बेयाव? जोङो खनसे जोनोम जायो, जोंहा खनसे थैथारनाय दङ। आरो बेनि उनाव बुंदों, आरो बेनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। इसोरजों बिसार खालामजानायाबो खनसेयानो। जोंनि जोनोम जानाया खनसे, जोंनि थैनाया खनसे आरो इसोरजों बिसार खालामजागोनाबो खनसे। बे जाहैबाय जोंनि जिउ जोबनायनि उनाव जोङो बिसार खालामजागोन। बे बोसोना जोंखौ मोनथिहोयो दि साफ्रोमबो सुबुंफोरा थैनायनि उनाव मोनसे बिसार दङ आरो बे बिसाराव गसंनांगोन आरो बिसार खालामजागोन। आरो बे बिसारा मानि बिसार जागोन? जेब्ला बै सुबुङा बुहुमाव दङमोन, गोथां महरै दङमोन, गोथां महराव थानायाव मा खामानि मावखो बे खामानि मावनायनि सायाव बिसार जागोन। बियो नरक रायजोआव थांगोन ना सोरगो रायजोआव थांगोन बिनि बिसारा जागोन। बे बोसोननि गेजेरजों जोङो रोखा जादों। बेवहाय जों जेबो मोननो हायाखै जे थैनायनि उनाव जों माबा मोनसे मावबावनांगौ बा माबा मोनसे मावनो हायो बा माबा मोनसे राहा दंबावो बासायजानायनि, बेखौ जोङो नुनो मोनाखै। नाथाय बेसो स्पष्ट जादों दि थैनायनि उनाव थोंजोङैनो बिसार दं। बेखौसो जोङो रोखा जादों। दे अब्ला प्रियफोर, जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाबाय उनदाहा आरो निमाहा लानो थाखाय जिउ थानायावनो खाबु दं। ख्रिस्ट'नि फिसाफोर, इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो दि जोंनि जिथु पाप निमाहा लानाय, बे पाप निमाहा लानाया गोथां थासान्दि, गोथां थानाय समावनो जानो नांगौ। आरो पापखौ जाय बेक्तिया मावदों, पापखौ जाय सुबुङा मावदों, बे सुबुङानो गोसोआव उनुथाप जानांगौ, गोसोआव उनदाहा जानांगौ आरो थार गोसोजों बियो जिसु ख्रिस्टनियाव निमाहाखौ बिनांगौ। बे निमाहा बिनायनि खामानिखौ एबा खाबुखौ जिसु ख्रिस्टआ जों साफ्रोम फोथायारिफोरनो होनानै दोनदों। गोथां थासान्दि, जिउ थासान्दियाव जोङो जिसु ख्रिस्टनिफ्राय उनदाहा खालामनानै, गावखौ उनुथाप खालामनानै, रिपेन्टेन्स खालामनानै जोङो जिसु ख्रिस्टनिफ्राय निमाहाखौ मोननो हायो। जेरावहाय 1 ज'हननि 1:9 सिरिया स्पष्टयै जोंखौ मोनथिहोयो। नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधर्मियानिफ्राय फोथारगोन। निमाहा मोननो हानायनि मोनसेल' राहा दङ अनजाग्रा प्रियफोर। बे राहायानो जाहैबाय गावनो गोसोआव उनुथाप जानो नांगोन, गावनो गोसोआव उनदाहा जानो नांगोन आरो बै उनदाहानि गेजेरजोंसो जोङो जिसु ख्रिस्टनिफ्राय निमाहाखौ मोननो हायो। गावनो, गुबुननि बिनायजों नङा, सोरनिबा बुंनायजों नङा, सोरनिबा बिसनायजों नङा, नाथाय गावनो खुद बेक्तिया, जाय बेक्तिया पापखौ मावदों, बे बेक्तिया इसोरनियाव बिख'नांगोन, इसोरनियाव बुंनांगोन, जिसु ख्रिस्टनियाव बुंनांगोन, अब्लासो जिसु ख्रिस्टआ निमाहा होयो। बाइबेलनि गेजेराव बेबायदि जोङो जेरावबो मोननो हायाखै जे सासे सुबुङा थैनानै थांनानै बबेयावबा थानानै
इसोरनियाव आरोबाव निमाहा बिफिननाय बेबायदि जारिमिन बेबायदि बाथ्रा जेरावहायबो गैया। जायखौ आङो सेथि नाम्बाराव बुंदोंमोन जे थैनायनि उनाव थोंजोङैनो मा दङ बे जाहैबाय बिसार दं आरो जोंहा थैनायनि उनाव अनुताप जाफिननायनि थैनायनि उनाव जोङो निमाहा बिफिननायनि बे खाबुआ जोंनियाव थाबावनाय नंलिया। जा सम जा खाबु दङ बे खाबु थानाया जों गोथां थासान्दिल'सो बे खाबुआ खामानि होगोन एबा जोङो बे खाबुखौ मोननो हागोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि इम्परटेन्ट थामथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाबाय थैनायनि उनाव निमाहानि खाबु गैया। आरोबाव मोनसे बोसोन दं जेरावहाय बे बाथ्राखौ रोखा खालामो जे थैनायनि उनाव जोंहा निमाहा मोननायनि राहा एबा खाबु गैया। बे बोसोनानो जाहैबाय लुकासनि 16:19 30 सिरियाव जिथु जारिमिन दङ बे जारिमिना जोंखौ रोखा खालामो। आरो बे बाथ्राफोरानो जादोंमोन सासे धोनि मानसि आरो बेरामि जानानै थानाय लाजारनि बाथ्रा। जाय धोनिया थांना थानाय समाव गावनि पापनि थाखाय उनदाहा खालामाखसै, गावनि पापनि थाखाय निमाहा बियाखसै आरो बियो थैनायनि उनाव नरक रायजोआव मोनहैदों आरो नरक रायजोआव सैनानै थाहैनो गोनां जादों आरो नरक रायजोनिफ्राय पापनि निमाहाखौ मोनफिननो हायाखै आरो निमाहा लानायनि खाबुखौबो बियो मोनाखै। लुकासनि 16:22 सिरिखौ फरायनि। बेफोरखौ नागारनानैबो नों आरो जोंनि गेजेराव ग्रं ग्रं हाखर दं, बिनिखायनो बेनिफ्राय सोरबाया थांनो गोसो जाब्लाबो नोंसोरनियाव बारलांनो हाया आरो बेनिफ्राय जोंनियाव फैनाय सोरबाया गोसो दंब्लाबो रावबो बारबोनो हाया। अनजाग्रा प्रियफोर, सोरहाबा गोनो गोथो दङब्ला बे बाइबेल सिरिखौ आरोबाव गले गले फरायगोन जेन इसोरनि आत्माया जोंनियाव खोथा बुङो आरो बाथ्राखौ जेन बुजि मोनो। बेयावहाय रोखायै मा बुंदों? सोरगो रायजोनिफ्राय सोरबा बेक्तिया जुदि सानोब्ला नरक रायजोआव आं थांना फैनो होननानै बे खाबु गैया आरो नरक रायजोनिफ्राय सोरगोआव थांनो होनोब्लाबो बेबो खाबु गैया। बेखौ माब्लाबाबो खालामनो हाया। बेयाव थांनो गोसो जानायफोरा रावबो थांनो मोना। गावनि गोसो बायदि रावबो जेबो मावनो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे जारिमिनखौ मोजाङै मोनथिगौ। लाजारा सहैबाय सोरगो रायजोआव आरो धोनि मानसिया सहैबाय नरक रायजोआव आरो नरक रायजोआव अरजोंनो बुंफबनानै दङ। अरजोंनो बुंफबनानै थानायखाय बै धोनि मानसिया आइखां बायखां जादों आरो गोबां दै गांदों आरो बियो अख्रांथिं नायदावबाय। अख्रांथिं नायदावब्ला नुबाय जे लाजारा अब्राहामनि फिन्दायाव बामजानानै दङ आरो बै समाव धोनि मानसिया अब्राहामखौ बुंहरदों, अब्राहाम, आरो अब्राहामा बुंफिननायसै, सोरगो रायजोनिफ्राय नरक रायजोआव रावबो थांनो हाया, नरक रायजोनिफ्राय सोरगो रायजोआव रावबो फैनो हानाय नङा होननानै बुंनायसै। आरो बिनि उनाव धोनि मानसिया खावलायबावबाय, ओ आफा अब्राहाम, अब्ला मोनसे खामानि मावबावदो, लाजारखौ आंनि आफानि न'आव थोनहरदो। आंनि आफानि न'आव गासै फंबायफोर 7 दंबावो, बिसोर फंबाय 7फोरनो खोन्थाहैदो बिसोर जेन नरक रायजोआव दा सफैथों, बे आइखां बायखाङाव दा सफैथों, बिसोरनियाव थोनहरदो होननानै। आरो बै समाव अब्राहामा आरोबाव बुंबावबाय, बेबो जानाय नङा, बेखौबो मावनो हानाय नङा। बिसोरो बे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय मुसिनि आयेन दङ, गोबां नाबिफोर दङ। बिसोरनि गेजेरजों बिसोरनि बाथ्राखौ लाब्लानो बिसोरो बे आइखां बायखाङाव सफैनाय नङा, सोरगो रायजोखौ मोनगोन होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दा जोंनि थाखायबो बे एखे बाथ्रायानो जानानै दङ जे जों जुदि इसोरनि बोसोनखौ लायाब्ला, इसोर जोंखौ सोरगो रायजो लांनो थाखाय इसोरनि बोसोना दङ। इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो जों माबायदि सोरगो रायजो मोननो हागौ, जों नरकनिफ्राय बोरै बारग'नो हागौ। जों जुदि इसोरनि बोसोनखौ खोनासङोब्लानो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागोन। जोङो पास्टरनि बाथ्राखौ खोनासङोब्लानो जों सोरगो रायजोखौ मोननो हागोन। सोरबा गेदेमानि बुंनायखौ जों लायोब्लानो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागौ। सोरबा नाबिनि बाथ्राखौ बुंनायखौ लायोब्ला जों सोरगो रायजोखौ मोनगोन। मानोना बिसोरनि बुंनायफ्रा सैथो इसोरनि बोसोननिफ्राय फैगोन। मानोना इसोरनि बोसोनखौ लाग्राफोरा साफ्रोमबो सोरगो रायजो मोनगोन। इसोरनि बोसोना माखौ फोरोङो? बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनियाव पापनि निमाहाया दङ, बेखौ जोंखौ फोरोङो। जिसु ख्रिस्टखौ नाजावनांगौ, बेखौ जोंखौ फोरोङो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे जारिमिननि गेजेरनिफ्राय जों बेखौ मोनथिनो हायो जे जोंहा थांना थानाय समावनो गासै पापनि निमाहा लानायनि खाबुआ दङ, थैनायनि उनाव खाबु गैया। ख्रिस्टनि बिसाफोर, जोबथा मोनसे बाइबेल सिरि दिन्थिना होनो हास्थायबावदों, बे जाहैबाय 2 करन्थियारि 5:10 सिरि। मानोना जोङो बयबो बिसार खालामजानो थाखाय ख्रिस्टनि सिगाङाव नुजाथारनांगोन। साफ्रोमबो बे देहायाव थानाय समाव जाया जेरै मावदों, मोजां एबा गाज्रियानो जाथों, गाव गावनि मावनाय बादि बयबो बान्थाखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर,
जोङो गोथाङै थानाय समाव जों जि खामानिफोरखौ मावदों बिनि हिसाबखौ होनो थाखाय जोङो जिसु ख्रिस्टनियाव गसंथारनांगोन। दा बेयावहाय बियो माखौ बुंनाय जादों? थैनायनि उनाव जोंहा जेबो खामानि गैलिया, थैनायनि उनाव जोंहा निमाहा मोनफिननायनि राहा गैलिया। जि राहा दङ बे राहाया जाहैबाय गोथां थासान्दि, गोथां थानायावनो जोंहा खाबु दङ जिसु ख्रिस्टनियाव निमाहा लानाया। जों गोबां समाव जोंनि गेजेराव गोबां गोनो गोथो दङ। जों गोबां सानो थैनायनि उनावबो निमाहा दङ होननानै, थैनायनि उनावबो जोङो बिनो हायो, बिस'नो हायो, सोरनिबा जानानै बिनानैबो होनो हायो। बेफोरबायदि गोबां रोखोमनिबो फोथायनाय दङ। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुङाखै। इसोरनि बोसोना जोंखो बेखौसो बुंदों, थैनायनि उनाव जिसु ख्रिस्टजों लोगोसे जोंहा जाजमेन्ट दङ आरो बे जाजमेन्टआव जों जेरै गोथाङाव थानायाव मावदों बेबायदिनो जोङो फिथाइखौ मोनगोन। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय पापनि निमाहाखौ जों गावनि गोसोनिफ्राय अनुताप जानायनि गेजेरजोंसो जोङो मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, हमनानै लाथ'दो सासे मानसिया थैनानै थांबाय, गोबां पापि, गोबां गाज्रि मावग्रा, जिनाहारि मावग्रा, दाखु गुन्दा, सिखाव मावग्रा, मानसि सिथारग्रा गाज्रिफोरा बेनियाव दङ। सासे ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय, नाथाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनावबो बियो बेबायदि खामानि मावबाय आरो थैनानै थांबाय। बियो माब्लाबाबो गोसोआव अनुताप जानो बिनि गोसोआव गैया। माब्लाबाबो बियो गोसोआव दद्र जायाखै आरो बेबायदिनो थैनानै थांबाय। नाथाय मण्डलीनि मानसिफोरा, फोथायारिफोरा बिनि थैखांनायनि उनावबो जे आरज खालामबाय थादों, बिनि पापफोरखौ निमाहा खालाम, बिनि पापफोरखौ निमाहा खालाम। अनजाग्रा प्रियफोर, बे पापा माबायदि निमाहा होजागोन? नों गावनो साननानै एसे नायनायसाय। मानोना जाय बेक्तिया थैनानै थांबाय बिनि गोसोआव जिसु ख्रिस्टनियाव निमाहा लानायनि गोसोआनो गैया, उनदाहा जानायनि गोसोआनो गैया, अब्ला गुबुना माबायदि बिनि उनदाहा गैयै गोसोनि पापखौ सुस्रांना होनो हागोन? बियो माब्लाबाबो जानाय नङा। मानोना जिसु ख्रिस्टनि बोसोना जोंखौ बेखौसो रोखा फोरोंदों। सासे बेक्तिया गावनो उनदाहा खालामनो रोंनांगोन, गुबुननिजों नङा, गावनो स्वयं गाव बेक्तियानो उनदाहा खालामनांगोन, अब्लासो निमाहाखौ मोननो हायो। नाथाय थैनायनि उनाव बियो जाया, मानोना बे खाबुखौ मोना। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों, गोसोनि गोनो गोथोफोरा गोजान जादों। आरो नोंथांमोनहा माबाफोर गोनो गोथो दङब्ला नोंथांमोना गावनो देहेन खालामगोन। सोरनिबा बुंनायजों नङा, सोरनिबा पास्टर बुंनायजों नङा, आंनि बुंनायजों नङा, नाथाय इसोरनि बाइबेला, गोथार बाइबेला मा बुंदों, मा फोरोंदों बेखौ नोंथाङा गावनोबो देहेन खालामदो। अब्लानो नोंथाङा बुजिसिननो हागोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, हालेलुया। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। थेंक इउ।